आगस्ट खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, चिरांनि धालिगाव ओनसोलाव माखासे दुथां हानजाया फिन खेबसेबाव नंखाय रांखान्थियारि फसंथान खुलिनानै गोरिब आरो खामानि मावग्रा सुबुंफोरनि खस्थ'जों आरजिनाय रांखौ लुथिना खारदों। खौरां बायदियैब्ला जिल्ला गाहाय मावख'नि काजलगाव पुलिस थानानि सिङाव थानाय फस्लाबारि गामिनि हबिबुल्ला मुंनि सासे सुबुङा गोबां नंखाय रांखान्थियारि फसंथानफोर खुलिनानै गोरिब थाखोनि सुबुंनिफ्राय 2 कौटिसो रां लुथिनानै खारखोमादों। नैथियाव, भारतारि रेलवेआव आयेन बेरेखायै फेग्रा मुवानि फालांगि खालामनाया बांदों। रेलवे पुलिसआ लामदिं रेलवे जंक्शनाव फिन गोबां बिबांनि फेग्रा बेसाद बोखांनो हादों। लामदिं रेलवे पुलिस आरो आरपीएफनि सीआईबीनि जथाय अपारेशनाव लामदिंआव 10 लाखसो रांनि 20,000 फेग्रा टेब्लेट जब्द खालामनाय जादों। 15,666 नामनि मुवा मरिय'नि गुवाहाटी बिजी एक्सप्रेस ट्रेनआ सरासनस्रा थाखो D1 कचनि मोनसे सिटनि सिङाव गारनाय बेसादफोरखौ जब्द खालामनो हादों। पुलिसआ सन्देह खालामदों दि जब्द खालामनाय मुवा बेसादफोरखौ डिमापुरनिफ्राय लाबोगासिनो दंमोन। थामथियाव, लामदिं पुलिसनि सिग्रोमनायाव मैया 40 लाख रांनि बांसिन बेसेननि अरुणाचलनिफ्राय आयेन बेरेखायै लाबोनाय जौखौ जब्द खालामनो हायो। लामदिं पुलिसआ लामदिं लंका हायुङारि राजालामा 27 आव सिग्रोमदोंमोन आरो बे गोबां बिबांनि जौखौ जब्द खालामनायाव जाफुंसार जादोंमोन। पुलिसआ सिग्रोमनायनि समाव ADAS01 LC 6145 नम्बरनि गंसे 12 साखा ट्राकनिफ्राय जौखौ जब्द खालामो। पुलिसनि मिथिहोनाय बायदिब्ला ट्राकआ गुवाहाटीनिफ्राय सिलचरसिम थांगासिनो दंमोन। ब्रैथियाव, आसाम भिजिलेन्स आरो एन्टि कराप्सन डाइरेक्टरेटआ मंगलबारखालि उदालगुरि जिल्लायाव थानाय खालाइगाव रेभिनिउ सार्केल मावख'आव घुस लानाय अजदआव 2 सोरखारि मावख'गिरिफोरखौ खानो हादों। भिजिलेन्स संगालिफोरा सासे लाट मण्डल, राहिराम मण्डल आरो सासे सोरखारि गारि सालायगिरि ध्रुब चरण नाथखौ हमनो हादों। भिजिलेन्स आरो एन्टि कराप्सन डाइरेक्टरेटआ हाजों सोमोन्दो थानाय खामानिफोरनि थाखाय लाट मण्डल, राहिराम मण्डलनि जानानै उदालगुरि जिल्लानि खालाइगाव खाजोना बेंखननि मावख'नि मोनसे केन्टिनआव घुस लानाय समाव सोरखारि ड्राइभार ध्रुब चरण नाथखौ हमनाय जादों। ड्राइभार ध्रुब चरण नाथखौ हमनायनि उनाव बे एखे अपारेशनावनो राहिरामखौबो घुस दाबिनाय आरो लानायनि थाखाय हमनाय जादों। बाथियाव, शेख हासिनानि बिबान एंगारनायनि उनाव बांलादेशआव हिन्दुफोरनि सायाव गाग्लोबनाया गोख्रोंसिन जादों। बांलादेशआव समबारखालि शेख हासिनानि बिबान एंगारनायनि सानाव आरो मंगलबाराव सोरखार दानायनि सानाव हिंसायारि जाथाय बांसिनै जादोंमोन। बे समावनो बांलादेशनि हिन्दुफोरखौ गोख्रों नोजोर होनाय जादों। हिन्दुफोरनि सायाव गाग्लोबनाया लासै-लासै बेरखांगासिनो दं। बेजों लोगोसे हिन्दुफोरनि सायाव गाग्लोबनाया दासिमबो सोलिगासिनो दं। बे समाव हिन्दुफोरनि न'फोरखौ लुथिनाय जादों। लोगोसे गोबां जायगानिफ्राय हिन्दुफोरखौ बुनायनि खौरां मोननाय जादों। आथिखालाव ससियेल मिडियायाव बांलादेशआव हिन्दुफोरजों अनागारि खालामनायनि भिडिअ'फोरखौ नुनोबो मोनगासिनो दं। गोबां भिडिअ'फोराव हिन्दुफोरखौ बुनाय आरो थानसालिफोराव अर सावनाय नुनो मोननाय जादों। बांलादेशआव बाङाइ सुबुं एबा माइनरिटि अनजिमाफोरजों लोगोसे शेख हासिनानि पार्टीजों सोमोन्दो थानाय दैदेनगिरिफोरखौबो नोजोर होनाय जादों। आवामि लीगजों सोमोन्दो थानाय गोबां दैदेनगिरिफोरनि न'फोराव अर सावना होनायबो जादों। मुंदांखा बांलादेशी रोजाबगिरि राहुल आनन्दनि ढाकानि धनमन्डी ओनसोलाव थानाय 140 बोसोर गोजाम न'आव इस्लामी मौलबादी गोहोफोरा गाग्लोबदों। बे समाव दुथांफोरा हिन्दु रोजाबगिरिनि न'आव अर सावना होयो, जेराव 3,000निबो बांसिन दामग्रा देग्रा आइजेंफोरा अरजों खामजोबो। न'खौ अर सावनायनि सिगां रोजाबगिरिनि न'खौ बेसादफोरखौ लुथिग्रोयो। बे समावनो दुथां सुबुंफोरा न'नि फार्निचारखौ लाना थाङो। राहुल आनन्दनि नखरा बबेबा मोनसे सिनाय मोनै जायगायाव खारलांनानै गावसोरनि जिउखौ रैखा खालामनो हायो। बांलादेशआव उदखारि गोसारहोग्रा दुथांफोरा हिन्दुफोरनि न'निफ्राय मुवा बेसाद लुथिगासिनो दं। दथियाव, पेरिस अलिम्पिक 2024 आव भारतनि थाखाय गिबि मेडेल देरहानाय आइजो गावग्रा एबा शूटार मनु बाकरआ दिनै फुङाव भारतआव फैफिनबाय। मनु बाकरखौ दिल्लीनि इन्दिरा गान्धी गेजेर हायुङारि बिरखं गाथोनाव गाजा गोमजायै बरायो। हास्थायगिरिफोरा फेन्सफोरा बिरखं गाथोनाव मनुखौ नायनो थाखाय थांदोंमोन आरो बिथांखौ दल दामनानै बरायनाय जादों। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।